बरायबाय रायजोफोर आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव नोंथांमोना जुदि आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम रायजोफोर दिनैनि टपिक्सआ जागोन बिटिसिनि सासे रेसपन्सिबल एम फरेस्ट डिपार्टमेन्ट एबा माबा माबिनि बिथांनि मुङा रनजित बसुमतारी आरो जि रायजोफ्रा मोनथियो बिथांखौ फेरेंगा होननानै मोनथियो बिथाङा रायजोफोरनिफ्राय आं बुंनाय बाथ्रा नङा रायजोफोर नाथाय नोंथांमोनहा खुद रायजो राजाफोरनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो रायजोफोर बेफोर जोंनि बर' रायजो राजाफोरनि आरो बिटिसि बासिन्दाफोरनि थाखाय मोजां लक्षण नङा होननानै आं सानो रायजो राजाफोर बेनिखायनो बेफोरबायदि करप्टेड पार्सेन्ट एमफोरनिफ्राय जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो रायजो राजाफोर दा आं इसिबां गोलाव खोथा बुंना रायजो राजाफोर नोंथांमोननि जि भिडिअ क्लिप मोनदों आङो ससियेल मिडियायाव बेखौ नोंथां रायजो राजाफोरनो बयबो रायजो राजाफोरनो बिटिसि बासिन्दाफोरनो बिथांमोननि जि करपसन खालामबोगासिनो दं सिं सिं दा बेखौ मिथियाखैमोन रायजो राजाफ्रा दा लासै लासैनो बयबो रायजोफ्रानो खिथाबोगासिनो दङ दा बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना ससे क्लिपखौ बिथांमोना मा बुंदों बेखौ रायजो राजाफ्रा नायनानै लादो आङो होना होबाय रायजोफोर 27 लाख आरोखि ना 27 लाखखौहाय बे गावबुरा थांदों नालाय मिटिं जानायावहाय फेरेंगानाव नोंसोरबो थांखादोंमोन दा जों थांदों बेनो खोन्थानोसै आङो रायजोयैनो थांखादों रायजोयैनो ज' थांदों जोङो दाने थांनानै बुंहैबाय दा जोंथ' रोखोम जादों जोंथ' अन्थाइ थाइसे गाराखै अबेहाय मा खालामखो दाने होनबाय दे दावराव दाखालामसै जिखुनु जा नोंसोरनो 25 निफ्राय ओरै गाहायाव खालामना हरनोसै ना बे थांबाय बे मानिनानै फैबाय जों रायजो नालाय ओमफ्राय जोंथ' रायजो थाबायनो हाया जोंहा जों सासे मानसि थोनगोन होननानै जों दे थोनदो रायजो मावदो होननानै रायजो मावनायसै होननानै थाबासो मानसिखौ थोनबाय जों थोननानै दाने थांबाय बेबो गैया थाङै थुङै फाइलानो गालांबाय थाजायो लास्टआवहाय 12 लाख जाबाय होननानै खोनानानै दाने मावदो दे लामा नोंसोर मावदोल' जाबाय बे मावनो थिनाय खामानिखौ मावनो थिनाया सोर थिना बेखौ बिसोर थोनहरदों सोर थिना फेरेंगान थोनदों औ मावदो होननानै मावदो होनबाय नालाय जोंहा मावबाय दाने मावखांनानै सोंनायबा फाइलानो थालांजोब्बाय गैला दाने माबानो एप्रिल मार्चनो बिदि होनलांबाय जोंथ' बिदि नैजाना रायजोआ गैयिखायसो खांलायलायनानै मावनाय नालाय दाहार लानानै मावदों जा थाखा थांदों जों बिदि जादों आरोखि ओमफ्राय दाने नांलायनानै फैबाय जोङो फैनानै बिसिनि माबाखौहाय जोङो एसे फैसा हैदों नालाय बे फैसा हैनायखौहाय बेसेबां हैदोंमोन आरोखि पारसेन्ट हैदोंमोन बेसेबां पारसेन्टआ माबा होनदों जोंहा 95,000 हैदों आरोखि टटेल बे 16 लाखनि एगेन्स्टआव ना 12 लाखनि 12 लाखनि एगेन्स्टआवहाय नोंसोरो 95,000 हैदों आरोखि ना सोरनि आखायाव होआ बे फैसाखौ बे फैसा नाजाग्रा मा नामोनलाय रा बे बेंथलनि फेरेंगाजों थाफायो आरोखि बे जाय मानसिया माबा बे माबा मा बोरैबा मोनला नामाखौ मिथिया बेखौ बे फैसा लाखिग्रा दंलै बे बिसोरनो खामबाय उनावहाय जोंहा सोंबाय हाब जोंथ' फैसाखौ लांफिननोसै जोङो गैया जाखालाब्ला जों फैसा लांफिननोसै होनबाय जों बेसेबांमोन जाबाय जोङो 95 होफैबायमोन होननानै लांफैदो होननानै रायलायखासै ब्लक थाङासै ओमफ्राय फेरेंगा फैसाखौ जासिनो फैसा लाफिनदो जों नोंसोरजों मोजां रायलायाखै रायलायनांगौमोन जे बियो धैर्य हम नोंसोरनो जेनथेनलाबो जायाखै एसे उनावहाय नै बिरावनो बानायना हरसिगोन जेनथेनलाबो नोंसोरनि लामा जाखाबायबा होननानै जों बुंदोंमोन नालाय इलेक्सन समाव फैनानै नोंसोरो सिगाङाव रायजोखौथ' मिथिं खालामफैदों बे एदेनबारियावहाय एदेनबारियाव फैनानै मिथिं खालामनो बियो मा बुंफैया ओरैनो बिदि बुङाथ' बिराद मोजां बुंलांदों दा लामाखौनो नोंसिनि लामायाव फार्स्टआव नायथारगोन 1 नम्बराव दोनगोन मागोन होनलायनाय बाथ्राखौ लानानै जों रायजो मावदों रावनोबो हगाराखै जोङो गुबुनाबो सोंफैदोंमोन खिन्थु जोङो रायजो मावनाय हिसाबै ओमफ्राय गावबो रायजो होयावसो मोनगोन होननायखाय जोङो रायजोयै मावदोंमोन दा रायजोआ रिन जाना थाबाय आरो खय लाखसो ओरैनो रिन जाना थादों दा ओरैनो जों दा आंथ' दा बुंनो जिखुनु जाया लिडारफोर सोंनासो मिथिसिगोन लिरनानै दोनो गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनावहाय दङ ओमफ्राय दा फेरेंगाया दा हाबफैगोन ना हाबफैया गामियावहाय फैयानो माथो हनै
दा मालाबा जुदि गामि एबारावथ' नै 2024 सफैबोगासिनो दं बावहाय इलेक्सननि थाखाय मिटिं बा केम्पेइन खालामफैयोबा नोंसोरो फेरेंगानि मिटिंखौ खोनासंगोन ना सङा बायदि दाबायदि दा जोंथ' खिना रागजों नांफैदों जोंखौ एफाराब जोङो बै समाव 16 बोसोर जों राननानै थाखादों आरो बेबारावबो जोंखौ बिदि एफाराब माबाबाबो जोंखौ खेलां खालामासैब्ला नांगौबा जोङो खोनासंनोबो जों नागारनायसै होननाय बिदि रागजों सोरबा सोरबा दुखु मोननाय फोरमायदों आरोखि माने जोङो इउपिपिएलखौनो नांला बेफोरबायदि खोथाखौ फोरमायलायनाय जादों आरोखि ना दा जायखिजाया रासिन दुखुनांथावसिना नैबे लामाखौ नोंसोरला मा गामि होनना बुङो एदेनबारि माने बे एदेनबारियावहाय बे लामानि थाखायनो दुखु मोननाय दं आरोखि ना